साफागुरि समस्ति नैबे ओमफ्राय लामाफ्राबो जाया नङा जादों जाद्राया नङा ओमफ्राय नैबेजोंहाय मन्दिर दङ जाहैबाय आरोखि मैदेरा नै बावहाय बिराद नारा नाथा जाफैयो मैदेरनि जायगा आरोखि बावहाय माने थौस मैदेर गेलेफैग्रा थारमाने बावहाय मैदेरनि आगान गोजाल' नै खोनाबाय मैदेरनि आगान गोजासोल' नै गेलेफैयोबा न'नो बावहाय सौलायफैयो बेफोरबायदि बेथ' भुटानथ' गोबोर मैदेर खिखौ दांबावबाय थोद फाग्ला मैदेर खि दांबावबायलै हा थैस फाग्ला थैस खारनोद्रा फाग्ला फाग्ला जादों ना माथो जाखोरा लेथ्रा माबा मैदेर खिखौनो होसोबाय थादों हामगौ नों बिदाखौ बिदि खालामनो मैदेर खि सम फैयाखैना जोङो दा ओमफ्राय बै नै गाहायना ओरैबायदि मोजां बे दंफांखौ लांदां खालामना होनांगौ नंगौ नै ओमफ्राय गोजौआवहाय मन्दिर दङ ना बाथौ मन्दिर औ शिबनि मन्दिर ओमफ्राय पुरहितफोर दंना गैया सासे दङ पण्डित बर' ना हारसा नेपालि ए बैयाव गाहायावहाय बा बेयाव हारसिं थायो आरोखि बे हाजो गोजौआव दाबो हारसिं दङ बाबाया इयाव दंफैयो दा न'आ दाख्लै मैदेरा सिफायबायना ए ओजोंहाय मैदेर सिफायनाय बानायाखैना ला ओमफ्राय ओरैहाय बेवहाय बोसोराव खनसे थाङो आरोखि ना मा सावन मासाव ना दुर्गा फुजाबा सावन मासावथ' फुल जायो सावन मासावहाय समस्ति हिसाबै मा सोरनि समस्ति गोग्लैयो बावहाय दिहिरा होमबाथ' बे सोरनि इउजि ब्रह्मनि गोग्लैबायदां ना साफागुरिया एमएलए माबानि इउजि ब्रह्मनि नैबे दा एकदम जों इउजि ब्रह्मनि नैबे जायगायावनो देरहालांनाय ना आदसा दा जोङो सार इउजि ब्रह्मनि माखासे बिनि फिल्डआवनो दंफैयो जोंबो माला फैया बे लेन्डस्लाइड जादोंमोन ना खेबसे बेयाव फैदोंमोन ओमफ्राय जेबो होनो हायासो गावनि फान्डनिफ्रायबो होनो हालानो होनबा मा होनबावगोन जों होनबा देरहाहरनानै मा लाब बेनिफिट मोनखो नङा होमबा रायजो राजाया 17 नाम्बार माने औ ब्रा लामायाथ' 17 नाम्बार सरखारावनो जाय 17 बोसोर होनबाय थायोना बिसोरनो बानायनायमोन खिन्थु आं दा ससे एसे खोन्थालांबावगोन नोंसोरनो नैबे वालखौ नाय ओरैबायदि डेन्जार बानायखादों ना जायफ्रा फुराना सरखार गोदो सालायनानै थांखांनाय ना बिसोरनो बानायनायमोन ओमफ्राय ओरैहाय मैना फुख्रि ना मा जायगा होननानै बुङोलै बिराद मोजांथार हाजो थांलांजोब्बाय हनै मानसिफ्रा थाङा होनदोंमोन बिसोरो आंखौसो उल्थानो धमकि होबावोलै बिसोरो माने थांनाङा मानाङा बायदि रोखोमनि बाथ्रा होनना बुङो मैना फुख्रि होननाय जायगाखौ नाहिनि हाजो थिलायावसोखा नालाय फुख्रिया ओमफ्राय बावहाय फैबाथ' माथो नुनाय जेबो गैया जेबो नुवा माने बे फुख्रिखौ नायनो इन्टारेस्टआनो बेनोखा मजाया एसे आलादा नङा होमबा गाहायाव दैया रानजोबो ओमफ्राय हाजो थिलायाव दैया राना बिदि आरोखि मोजां बा दैया बेवहाय बादामालि खानायखौ नायोब्लाथ' दैयाव बिराद गोरा फैयो होनदां नै गाहायाव दै रानजोबो जाहैदों बेफोरबायदि आरोखि हा मैसो बोराय बायदि मेंलायबायलै
बावरा फिसा देखुनानै जानोबा मै जाफैयो अयथासार मै फैयो हे देखो बहाय फैगोन नै गांसो गोरलै दङ ना गांसो बिखौ जानो फैयो साला नै बावहाय मोननैमोन ओरै मोनसे दंबावोमोन बेखौबो होथेबाय थांनाय बोसोराव जादोंना बियो ए नैबे थारमाने खोबजोब्बाय बहायबो सिरि दंमोन हनै नै ह नैबे हाजो गाबोबाय दा बेखौ एरखुनांगौ दा जिसिबि लाबोनानै औ मानो हाया एफा गोथौ गोथौनिफ्राय ओंखारनो हादोंबा नै बेबायदि दंमोन आरोखि मोननैमोन मैसो बोरायफोरबायदिल' मेंबायलै हाजो गाखोथारासैना मैना मा जायगा मोनो मैना फुख्रि मैना फुख्रि मोजां जायगाया गावहां गावहांसो मोनबायला माबे मा होनदों देरहा गावहां गावहांसो मोनबाय गावहां गावहां खबाब नस्थ'ब्रा बेखौ सोर बानाया SSB ना मा आच्छा नैबे खिखरसालि हासुखरसालि खिफिखरसालि बेखौ SSB बानायदों एसे प्लेन थाबायनो मोना मोजां नांनो एसे हनै हाजो गानाय बेवहाय नैबेयाव एसे मोजां बेरायनो फैयै फैयै जोङो मन्दिर मोनफैबाय बिराद हा लेन्डस्लाइड ना लेन्डस्लाइड नै बेफोरबायदि माने हाजो गानानै नै बेफोरबायदि आरोखि ना गाजोब्बाय मन्दिरा एसे खेंस्ला जानानै थाबाय नै लेन्डस्लाइड ना लेन्डस्लाइड जानानै गाजोब्बाय माथो नै रिपेयार माने गोबां रिपेयार नांगौ सम्पतिरा बेफोर मोनफा मोनफा बेफोरखौ जुदि टुरिस्टनि हा साउनाव दा बेफोरनि थाखायनो बे फुजा फैनाय मानसिफोर बेफोरनोथ' एसे मोजां सुबिदा नै बेफोरबायदि गाजोब्बाय आरोखि ना नै गाज्रि अबस्था जोंनिया गोदान खुंथायाव थानाय MLA बिथांमोना नायनानै बानायना होबा मोजां जायो बेफोरनि थाखाय मोनसे नै बेफोरबायदि बायजोब्बाय आरोखि ना बिराद मोजां बानायनानै होदोंमोन नै रायजो राजानि थाखाय सुबिदा बानायदोंमोन खिन्थु मा खालामनो माने हाजो गानानै बेफोर अबस्था सिलिंखार खालामलांबाय होननांसिगोन थ' मन्दिराव एसे थांबावनि नै मन्दिराबो एसे खायलेंसो जाबाय माथो हनै बेयो खायलेंसो नुबाय मन्दिरखौबो नायहैनि एसे खाथियाव थांनानै जों नै हांसोआ फुख्रि दं मैना फुख्रि होननानै बुङो ना जायखौ बुंदों बावहाय दैया कन्टिनिउ थायो बहा रिस्कि जाबायलै नै बिराद रिस्कि जाबाय नै माबा रेलिंफ्रानो ओरै खावसेनि रेलिङा गैला ओरै खावसेनि गेजेरनाव दङ नै आयु बिराद गाज्रिनो थारमाने मैदेरफोरबो फैयो नै हाजोनिफ्राय ओंखारबोयो मैदेर वाव नै इस बा बिराद गाज्रि गामारदोंथ' बिराद गाज्रियैनो गामारदों नै फुल दं बेफोर जुदि एसे मोजां खालामनानै होफैफिनोब्ला मोजां जायो नै बेबायदि अबस्था ओरैबायदि गाज्रि जानानै थाबाय बायजोबनो नैबेनि मन्दिरखौ मोनबाय जों सबसे पहले मन्दिर देखना है बे मन्दिरखौ नायदो एसे
खायथ्रा जाबाय एसे माने गोबाङानो खायथ्रा जाबाय ओरै आगसिथिंजाय लुंबाय आरोखि बियो एसे नायहैनि खाथियाव थांना नायजागोन ना नायजाया गुब्रुजोबथारदों माथो नै बेफोरबायदि एसे मोजांनो माबा खालामनानै होयोबा मोजां जागौमोन मन्दिराबो नै लुंबाय नै बेजों लुंबायानो मन्दिरनि अबस्था माबायदि जानांगौ जाखो बिदिजों नै लुंजोब्बाय जेरैबो लुंजोबथारबाय फुजा होनो फैयोना मानसिफोरा नै एसे बोरैबा जाबायना दा बेफोरखौ एसे नायनानै जोंनिया बेसेबा गिदिर गिदिर हाखर जाबाय नै बिराद गाज्रि बुंबाय गिब्रुजोबथारबाय नै हाजोआनो बोरैबा मावग्लुबजोबथारदोंना ओरैथ' बाथौ मन्दिर दं ओरै बाथौ मन्दिर दं ओरै सानजाहा हाजोआ अन्थाइ गैया नालाय अन्थाइआ फिसा फिसासो अन्थाइ सेरेट गोजा बे हुरनो थांखादों जों थानाया बैबो गोथौ बैजों दङमोन बैजोंहाय दा एसे माबा जानायखाय मोजां नुला नै फुख्रिखौ नायहैनोसै मन्दिराथ' लुंबाय नै ओरै सोनाब गालि ना सोनाब गालि लुंबाय सोनाब गालिजों जग्लायबाय आरोखि जिनिसा बेखौ एसे जोंनिया दैदेनगिरिफोरा नायनानै बानायनानै जे होनानै दिखोबा हायो खिन्थु बहुद सिस्टेमाव परिश्रम दङ दंनाया थेवबो उफाय गैया मोजां लाखिनोब्लाथ' नों नायनांगोन माबा मोनसेयानो जा खारन बे मन्दिरा सोरबा सासेनिल' नङा गासैनिबो जाय हिन्दु धोरोम सिबियारि बिथांमोननि थाखाय बोसोराव फैयो खनसे हान्थामेलाखौ एसे मोजां खालामना होयोबा मोजां जायो आरोखि लामाफोराथ' लेन्डस्लाइड जानानैनो बहाबा बहाबा बायबाय दैयाव एसे थांनि अबहा मैना माथा मैना फुख्रि वाव मैना फुख्रि भुटान गेजेराव हाजो गेजेराव नै हांसो दं बे दैया कन्टिनिउ थायो जाहैबाय रानथावथावबो नङा बोरैबा बावहाय हांसो राजा दं माबा माबि राजा रानि दं बैनिफ्राय गाना ओरै फबसिनबावबायसोदां खावसे खारन हाब्रु टाइप ना बे हाया हाब्रुथ' बारा गैयाना नै बेबायदिनो अन्थाइ 12 मास आच्छा बिदिनो थाबाय थाखायो आरोखि फैयोना फैला बे दाउआ ना हगाराखैदां ने ना हगारदों ना ओरैनो गाग्लुंजोबखादों माथो ने बैजोंबो ओरैहाय जसोना होबायना बे ओरै फैनानै होबाय बेखिनिया समान खामोन आरोखि मन्दिराखौ एसे फोसाबना होफैयोबा मोजां जायो बेफोरखौ नङा होमबा मन्दिर बानायफुबाय थानायावनो गोदान बानायनायावनो आरोखि ना बानायनायथ' कमप्लिट जाहांबायमोन आच्छा आच्छा नैबेजों दंबावोमोन बेनि पुरहित थाग्रा जास्लाबासै आरोखि ना थेवबो बेफोरखौ एसे सोरबाया बानायना होयोब्ला सोरबाया माने बेथ' आरो सोरबा बेक्तिगत हिसाबैथ' हानाय नङा होमबा
जेबोथ' रायजोनि सम्पद ना मोनफा मोनफा जाय हिन्दु ससाइटिनि बोसोराव खनसे धोरोम मन्दिराव फैयो बयबो मा मासाव फैयो होनदोंमोन हाइस माबा साउन मासाव बांसिन साउन मासावहाय फैयो साउन मासाव मा फुजा दं शिबनि माबायाव फैयो औ बलबम बलबम आदसा बे गोजौआव शिब मन्दिर दं ए गोजौआव बबेजों थाङो बिनियालाय ए लामा फिसा बानायनाय दं आरोखि ने बै गुफा हाखर बेसे गोथौ हा गुदुङालाय बियो ससे गोथौआनो नंगौ औ गोदो माबाफोरनिफ्राय जागोन बे डास्टबिन टास्टबिन गासिबो दंजोबोमोन मा मैदेरानो एटेक खालामनानै थांबाय नै मैदेरा बेखौ जारला जागोनलै नैबेखौबो SSB बानायदों भुटाननिफ्राय फैयो बियो बबेयावबा दा हाजो लायोना भुटाननिफ्राय दैमानिफ्राय बबे खन्दआव दैमा दं बेनिफ्राय मथा मथि 1.5 किल'मिटार नङा 2 किल'मिटारसो दंबावो पाइपजोंनो दा बन्द' जाना दं मैदेरा बसबाय ए मैदेरानोथ' ओरैहाय थांलाय फैलाय लामा दं बारस'ग्राबो रो सासेयालाय फैदोंलै सुन्दाय गोलाव फैबाय बावहाय न' जेरावबो दंमोन मन्दिराबो सेस सोनाब गालै जग्लायजोब्बाय आरोखि जायगा हिसाबै गाज्रि नङा मोजां सोरबाफोर फैयोब्ला नायफैबावदो आरोबाव बेरायफैबावदो बाक्सा जिल्लानि मैना फुख्रि होननाय जायगायाव फैबानो जाबाय बाक्सा मुसलपुर सिदा फैनांगौ बरमानि टावार नांगोन ना बे जायगायावलाय टावाराखौथ' एसे खम नाङा आप डाउन थ' ब्लगाखौथ' बारा गोलाव खालामला बाय बाय